बिथांमोना हारिनि थाखायसो नांबोदोंमोन हारिनि जानानैसो हारिखौ रैखाथि होबोदोंमोन नाथाय दिनै बिथांमोनखौ जिथु जोबथेसालियाव जोबनानै दोनोब्ला जोंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन नामा अर्थात बिथांमोननि जायगायाव जों जानायमोनब्ला जोंनि गेजेराव जोङो दा जायफोर उदां अख्राङाव दङ जोंनि गेजेराव जोङो जेलाव थानांनायमोनब्ला बै बिथांमोननि गोसोआ मालाय गोजोन मोनगौमोन नामा बा हेलौ एभरिवान गुड इभिनिं आसा खालामदों नोंथांमोना इसोरनियावनो जोबोर मोजाङै दं आरो आंबो लोगोसे इसोरनि अननायाव बा नोंथांमोननियावनो जोबोर मोजां दं स' लोगोफोर दिनै आं मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैदों नोंथांमोना निश्चय जोबजासिम नायलांगोन आं आसा खालामो दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहा मानगोनां एक्स एनडिएफबिनि आदामोन बा सारमोन माखासे बिथांमोना गावसिनि सोलिनायनि सोमोन्दै बा गावसिनि पार्टिया माबोरै सोलिबाय दङ आरो दिनैसिमबो केसफोरखौ मा खालामनो नागिरदों बेफोरनि सोमोन्दै बुंदों नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो आरो लोगोसे जाय बिथाङा जि दिनैनि दिनाव बे भिडिअनि गेजेरजों बिबुंथि होदों बा माखासे खोथा फोसावदों बे आदाया जाहैबाय गोबां खस्थ'नि गेजेरजों बेटारि गारि सालायनानैबो जोंहा न'खरखौ खुंबाय थादोंमोन दा बिनि गेजेरावबो दाख्लैबावै सरकारा माने बेटारि गारि सालायनायखौबो गोबां बेले बेजे खालामना होबाय दा बिनि खारनाव बिथांमोना गोबां बिबुंथि होदों नोंथांमोना जाहाथे दिनै भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय होनना बुंदों रिहाबिलिटेसन एनडिएफबिआव इसिबां मानि खस्थ' खालामनानै एनडिएफबिआव थानानै नांबोनानै दिनै जोंहा बुंनो थाङोबा हा गैला जेबो गैला केस उइथड्र जायाखै दा बेफोरबायदि इसिबां मानि जेंना समायसा थासेयावबो दिनै जोङो रिहाबिलिटेसनखौ मोनफुंनो नागिराखै मानो होनना बुंबा 67 जन होननानैल' बिथांमोनहा फोसावबाय थादों नाथाय बे 667 जनावथ' जोंनि लिस्ट गैया जों बेखौ मिथिखागौ नाथाय बेजों बुरखायनो नागिरदों बा खुफ्लायनो नागिरदों खिन्थु जों बेखौ मानिखाया मालाबाबो जों मोनागौ माने जों सिरि थाया आरो लोगोसे केस उइथड्र जायाखै नालाय केसनि बेलायाव आं बेखौल' बुंहरगोन दानि सरकार जेनाखि आङो नामखौनो खारिथानसै लरेन्स इस्लारि सार बिथाङा हरोमोन कर्ट केस गानायाव नाथाय कर्ट केस गानायावल'सो बे हरो बिनि हरनाय फैसाजों आङो बिसि फिसानो दख'नाबो गांसेबो बायनानै होनो हाया आरो फिसा फिसौनोबो आङो मोनसेबो गस्ला बा ड्रेसबो बायनानै होनो हाया दा बेखौनो बिराद गिदिर इस्यु साननानै दिनै दाखालि बेटारि गारि सालायनायनि बेलायाव फंसे फंनै सोंखारिनायनि सायाव बिराद दुखु मोनदों बिसोरो दा दुखु मोननाय हिसाबै आङो बेखौल' बुंहरो मानो होनबा जों उफाय गैयामोन मानो होनना बुंबा बेटारि गारिजों आं जिउ खुंगासिनो दङ नाथाय बे केसआव हरनायखौनो एथ' गिदिर इस्यु जादोंबा थांनानै थानो हानायनि थाखाय बयनोबो माबा मोनसे लामा बा राहाखौ होब्रा आं बेखौसो खावलायहरो मानो होनना बुंबा जायफोरा रिहाबिलिटेसन मोनाखै बा जायफोरा केस उइथड्र जायाखै जायफोरा जेलाव दङ बा जायफोरा मोनखांबाय बिसोरनोबो थांनानै थानांगौनि थाखाय माबा मोनसे सुबिदाखौ होनानै हो होनबानोथ' सिरि थागौ आरो मेन खोथाया जाहैबाय केस गोनां केस उइथड्र खालामनाय जेलनिफ्राय रिलिज खालामनानै होनाय रिहाबिलिटेसन होनाय बिसोरखौ मावफुंबानोथ' सोरथो आसि थुनानै नोंसोरखौ बुंबावनांगौ जाखो जोंबोथ' गोजोननायसो होगोन खुसिजों नङा होमबा दा बेजों लोगोसे जेनेबा नै केसआव थाग्रा जेलाव थाग्रा मानसिफोर दङ बेस्राफोर बिसोरथ' गावनि निजा व्यक्ति गावनि पार्सनेल गावनि पकेटनि नांनाय नङामोन ना मोनसे हादरनि बा हारिनि मोनसे जाथिनि मोनसे बर'लेण्डनि थाखाय नांबोनायमोन दिनै बिसोरहाल' दुखु मोनबाय बिसोरहाल' खस्थ'आव गोलैबाय दा जोंहाबो केस गोनां हिसाबै जोंहाल' जेन'बा खस्थ'खौ जोङो सैसोबाय थानाङो दा बेखौनो बेफोरबायदि खामानिखौ थाबैनो मावनानै होयोब्ला हयथ' बयबो गोजोननायखौ मोनगोन आरो गोजोननायखौ बिथांमोननो थेंक्सखौ होगोन बे बाथ्राखौ आं बुङो बेखायनो बे जानुवारि मासनि गेजेरावनो मोजाङै मोजां थाबैनो जेसेबां दङ 500 600 700 जनल' होनालासिनो जेसेबां दं गासैखौबो मावफुंनानै होयोब्ला खिन्थु जोंखौ निस्सय मोनगोन दानि सरकारा आरो बेखौ मावनानै होआबा बे जानुवारि 26 27खौल' मानसिफ्रा नेगासिनो दङ गासिबो दस्रा पलिटिकेल हिसाबै दस्रा लाइनजों खारजोबसिगोन बाहाय फात्ताबो मोननाय नङा सोरबा लिडारानो होन सोरबा फेडारानो होन बेखौहाय जानला मोनला बुंबाबो बे खोथाया जेबो सोलिनाय नंला मानो होनना बुंबा गावबागाव संसार जानायनि बेलायाव सोरबा लिडारा मालायनि संसारखौ खुंनानै हरा दा बेखायनो गावबागाव संसारनि गावबागाव थांनानै थानाय गोजोन थासारि बेखौ नायगिरनांगौआ गावबागावनि निस्सय दायथ'खा दा बे हिसाबै सान्थि भाबै जोंनो सान्थिखौ होथारोब्ला हयथ' निस्सय जोङो बिथांमोनजों सापर्ट जागोन आरो पलिटिकेल हिसाबै नंगौ जोंनिनो माने एनडिएफबिनिनो एकर्डनि गेजेरजों दिनै सरकार जादों दा बेखायनो जोङो बे सरकारखौ जोङो नेवसियालासिनो जोङो निस्सय थागौमोन नाथाय बिथांमोनहा मावनानै होनो हाया दायो नोंथांमोना बे जोंहा सार बुंनाय बाथ्राफोरखौ निस्सय खोनादों नङा होमब्ला आरो नोंथांमोना
बुजिनानै मोन्दों मानो होनबा बिथांमोना जोबोर दुखु खस्थ'नि गेजेरजों हारिनि थाखाय नांबोनानै बा हारिनि थाखाय खस्थ' खालामबोनानै हारिनि थाखाय भुगिबोनानै दिनैसिमबो माने जेबो माने रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै आरो सरकारनि फालनिफ्राय जिबायदि अनसुंथाइ मोननांगौमोन बे बिथिंखौ बिथांमोना मोननो हायाखै बिनि खारनाव बिथांमोना सरकारखौ आफुथि खालामदों बा रिकुवेस्ट खालामदों जाहाथे बिथांमोननि मोननांगौ मोन्थाइफोरखौ बा एक्स ग्रेसियानि रिहेबिलिटेसन मोननांगौ मोन्थाइफोरखौ जाहाथे होयो सरकारा आरो बिथांमोनखौ जाहाथे गोदो जेरैबायदि लेंहरनानै बोजबना लादोंमोन थिग बेफोरबायदिनो माने अनलांबाय थागोन बा इयुननि फारसे बिथांमोननि दुखु खस्थ'खौ नुनानै न'खराव सोलिनो थाखाय बा माबा मोनसे बिजनेस मावनानै जानो थाखाय सुबिदा होगोन होननानै बिथांमोना आसा खालामदों दायो साननानै नायदो अब्ला दिनै सरकारनि मानसिफ्रा मा बुंदों एक्स एनडिएफनि मानसिफोरखौ बा बबेबा मोनसे पार्टिनि मानसिखौ 667 जनल' होनना बुंदों नाथाय बे 667 जनल' होनना बुंनायावबो बिथांमोननि नामा गैबावा जाहैदों दा बिथांमोना माने सन्देह खालामदों बा डाउट खालामदों कनफिउस जादों माने जोंनि नामानो बेयाव गैबावा अब्ला जों हारिनि थाखाय नांबोनानै बा हारिनि थाखाय सोमावसारबोनानै जोंहा मा मुलाम्फा जाखो नङा होमबा बेखौ निस्सय बयबाबो सानखागोन नाथाय बेफोरबायदि खालामनो नाङा जाय बिथांमोना दिनै हारिनि जानानै बा हारिनि थाखाय जिउखौ बाउसोमबोदोंमोन गावनि जिउखौ दाउ अमाफोरनि बायदि जिउजों समान रुजुनानै हाग्रायाव थाखोमा एब्रे बिथांमोना दिनै हारिनि थाखाय नांबोनानै दिनै फिसाबाबो मोनसे जाफुंसार जाफैदों नङा होमबा गासै रायजो राजानि अननायनि गेजेरजों बा एबसुनि दैदेननायजों लोगोसे एक्स एनडिएफनि नाजानायजों दिनै मोननै हान्जाजों ज' जानानै दिनै बे मोनसे गोजोन एकर्डखौ लाबोनो हादों दा बे खेत्रआव गासिबो समान भाबै नायोब्ला मोजां जागोन होननानैसो जोङो रिकुवेस्ट खालामो बा नुहुरो आरो जोंनि फालनिफ्राय सरकारनि मानसिफ्रा बा सरकाराव थानाय जिथुनाखि पावाराव थानाय मानसिफोर बा किसुमान सरकारजों लोब्बा जानानै थाफानाय मानसिफोर सरजाबनानै थानाय मानसिफोर बे बिथांमोना दिनै बे एक्स एनडिएफनि माखासे सुबुंफोरखौ बा माखासे सारमोनखौ आदामोनखौ दिनै फुस्लायनो नागिरदों नाथाय बिथांमोना बुंदों बेजोंल'थ' जाया बेयो निस्सय नंगौ दिनै जोंखौ फुस्लायनानै दिनै जोंनो 1 लाख 2 लाख थाखा होनानै जोंखौ बबेबा मोनसे माबाजों लाफानानै राजनितिक हान्जाजों लाफानानै जोंखौथ' जेबो गोजोन होनो हानाय नङा बार' आंसो गोजोनबाय नाथाय जोंनि संसारा बा जोंनि हारियाथ' जोंखौ गोजोननाय नङा बा मोजां होननाय नङा थिग बे खेत्रआव नायनानै दिनै सारमोना बे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों आरो बेजों लोगोसे सारमोना बुंदों जे माखासे जेल जानानै थानाय जोंहा एनडिएफबि केडार्स लिडार्सफोर बिथांमोनखौबो दा जेलनिफ्राय माने उदां अख्राङाव बिरहोनो हायाखै दा थिग बै बिथांमोनखौ माने जेलनिफ्राय जाहाथे उदां अख्राङाव बिरहोनो हानायमोनब्ला जोबोर गोजोननाय मोनसिगौमोन सरकारजों बिथांमोना माने खौसे जानानै गोरोबनानै खामानिखौ मावलांसिगौमोन नाथाय दिनैसिमबो बिथांमोननि फालनि जेबो खोथा बाथ्रा बुङाखै आरो दिनैसिमबो दिरुननो हागोन हाया बिनि दासिमबो डिक्लेयारखौ होआखै बिथांमोना दा बबेयाव मा जानानै दङ जा एक्स एनडिएफनि माखासे सारमोननि बा बिथांमोननि केसफ्रा बबेयाव नांथानानै थाबाय थादों बिनि सोमोन्दै दासिमबो रावबो डिक्लेयार होनो हायाखै आरो सोरनि फान्दायनायाव बा सोरनि बबे खैसार सानायाव दिनैसिमबो सारमोना जोंहा दिनैसिमबो जेलाव भुगिनानै थानो गोनां जादों गावनि न'खरनि बिमा बिफा नुवाजासे आरो रायजो राजानि महर मोखां नुवाजासे मानो भुगिनांगासिनो दङ नंगौ बे बाथ्राया निस्सय सैथो जोंनो केस गानो बा केसखौ सोलिनो थाखाय केसाव थांलाय फैलाय खालामनो थाखायल' जोंनो अनसुंथाइखौ हरोब्लाथ' जानाय नङा सरकारा निस्सय जोंखौ नायनांगोन दिनै आरो बिथांमोना बुंबावदों बे बिथांनि बे अनसुंथाइ हरनायजों आंनि न'खरनि गथ' गथायनो पेन गस्ला बायना होनो आरो बिसि फिसानो माने दख'ना बायना होनो थाखायनो जेबो मोलोम थोआ अब्ला दिनै बिथांमोननि गोसोआ बोरै गोजोनगोन मा हरगोन बिथांमोना खोब बिदिनो 5,000 10,000 रां हरनो हागौ बे सियर नाथाय बिनि गोजौआवथ' बिथांमोना जोंनो माब्लाबाबो अनसुंथाइ हरनाय नङा नाथाय बेखिनि अनसुंथाइखौनो बिथांमोना गोबां माने हिसाब खालामना लानानै जोङो हरगासिनो दं होननानै गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावो बा बुङो थांनाय बाराव माने बेटारि गारि सालायनाय समाव बिथांमोना माखासे खोथा बुंदोंमोन बे बिथांमोन बुंनाय खोथाखौबो दिनै बिथांमोना दुखु मोननानै दङ आरो माने हराबो जानानै दं खोमा आन्दासाव थिग बेफोरबायदिनो मानो होनोब्ला बेफोरबायदि जानो नाङा बा साननो नाङा दिनै हारिनि थाखाय बिथांमोना नांबोदोंमोन बा हारिखौ गारनानै बिथांमोना दिनै हारिनि मोजां समयसा जाथोंसै होननानै बिथांमोना ओंखारबोनानै सरकारजों गोरोबना थानायनि उनाव दिनैनि दिनाव बिथांमोना सरकारजों थाफानानै गोजोन खौसे नागिरनायनि गेजेरजों दिनै सरकारजों गोरोबफैबाय जेला आखाइ थिखोफैबाय अब्ला बिथांमोनखौबो जोङो नायनांगोन आरो अनसायनांगोन जिथुनाखि सारमोनहा बा बे बिथांमोना जि खोथा बुंदों जाय सरकारानो जा बबेबा मोनसे सरकारानो जा बिथांमोननि बा जों गासै रायजो राजानि अननाय नांगौब्ला जों गासै बर' सुबुंनिनो भट नांगौब्ला दिनै बर'निनो पार्टि जानानै बर'आव जोंहा मोननै पार्टि दङ जायखि पार्टिया जोंनि रायजो राजानि अननायखौ लुगैदों बै बिथांमोना दिनै जेलाव थानाय माखासे बिथांमोननि केसफोरखौ उइद्र' खालामना होनांगौ आरो न'आव थानाय माखासे एक्स एनडिएफनि सुबुंफोर बिथांमोनाबो दिनैसिमबो माने न'आव थानानैबाबो गोजोनै थानो मोनाखै केस सोलिगासिनो दङ बे बिथांमोननि केसफोरखौ उइद्र' खालामना होयोब्ला आरो रन्जन दैमारि सारमोनखौ दिनैसिम जेलनिफ्राय उदां अख्राङाव बिरहोनो हायोब्ला दिनै जोङो जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो गासै रायजो राजाया खौसे जागौमोन आरो बेफोरबायदि खामानिखौ मावना होनानैब्ला दिनैसिमबो रावबो जोङो बर' सुबुंफ्रा
आसि थुयै थुयै दासिमहालागै जों सरकारखौ बुंनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन दिनै जोङो बेफोर फालनि गेजेराव खोथा बुंनो गोनां जायोब्ला जोंखौ गोबां मानसिफ्रा दुखु मोनो नाथाय जोंहा बायध्यता दङ बुंनो थाखाय मानोना बिथांमोनाबो जोंनि बर'निनो फिसा बर'निनो थै दङ दिनै बे बिथांमोना हारिनि थाखायसो नांबोदोंमोन हारिनि जानानैसो हारिखौ रैखाथि होबोदोंमोन नाथाय दिनै बिथांमोनखौ जिथु जोबथेसालियाव जोबनानै दोनोब्ला जोंनि गोसोआ गोजोननाय मोनगोन नामा अर्थात बिथांमोननि जायगायाव जों जानायमोनब्ला जोंनि गेजेराव जोङो दा जायफोर उदां अख्राङाव दङ जोंनि गेजेराव जोङो जेलाव थानांनायमोनब्ला बै बिथांमोननि गोसोआ मालाय गोजोन मोनगौमोन नामा बा बिथांमोनाबोथ' जोंनि जानानै गोबां बायदिसिना खोथा बुंगौमोन नङा होमबा निस्सय थिग जोङो बेफोरबायदिनो गावजों गाव माने गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायनानै जोङो निमाहा होलायनानै खौसे जालायनानै जोङो ज' जानानै जेरै दासिमहालागै जेलाव भुगिनानै थानो गोनां जादों रन्जन दैमारि सारजों लोगोसे केडार्स लिडार्स आरो माखासे NLFBनि सारमोन दङ बाथामोन बिथांमोनखौ जोङो जेलनिफ्राय उदां माब्रैबा खालामनो हागोन बेखौसो जों नाजानांगौ दिनै 500-600 जननि खोथाखौ मानो लाबोनांगौ गासैबो जोंनि बर' हारियाव थानाय एक्स NDBनि सुबुंफ्रा NDB महरै बा हाग्रायाव थानानै मोनसे समाव हाथियार लानानै संग्राम खालामदोंमोन आरो बर' समाजनि जानानै बिथांमोना नांबोदोंमोन बर' हारिखौ रैखाथि होबोदोंमोन थिग बेखायनो दिनै जोङो 500-600निल' खोथा बुङालासिनो बा जेसांखिनि दङ बेफोरखौबो माने दानख' खालामालासिनो जोङो जेसांखिनि सुबुङा दिनै बर' हारिनि जानानै रैखाथि होबोदोंमोन बै बिथांमोननो दिनै जोङो सरकारा माने अनसुंथाइ होयोब्ला बा अनोब्ला जोबोर मोजां जागौमोन होननानै जों आसा खालामो बेयाव दिनै एक्स NDB बिथांमोनाल' खुसि जागोन बे बाथ्रा नङा गासै बर' रायजोआनो गोजोन मोनगोन बा रंजानाय फैगोन बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोबाय आरो बिथांमोननो जिखिनि मोननांगौ मोन्थाइ दंमोन बे मोन्थाइखौ होजोब्बाय होननानै गासै बर' सुबुङानो रंजाखांनाय गासिबो बबेबा मोनसे पलिटिकेलजों खारफालांगोन बा बबेबा मोनसे पलिटिकेलाव ज' जाहैगोन बेखौ जोंहा जेबो बुंनांगौ गैया बेफोर जाबाय नोंथांमोननि पार्सनेल मेटारसो होननानै आं सानो मानो होनोब्ला दिनै जोङो नंगौ नङा मानो होनब्ला जोङो गासिबो जुदिहे बर'नि जेंनाखौ जाय सरकारा फोजोबनानै होनो हागोन बा जोंहा हमनानै ला BPFआ जिथु फोजोबना होनो हायोब्ला BPF हान्जाजों गासिबो खौसे जागोन आरो UPPL हान्जाया जिथु बेफोर जेंनाखौ फोजोबना होनो हायोब्ला UPPL हान्जाजों गासिबो ज' जागोन होननानै आं आसा खालामो मानो होनोब्ला जोङो जेथिं मोजां नुहुरो जों बिथिं थांनो गोनां जागोन जोङो दिनै गेजेर जानानै जों गेजेराव थानो गोनां जागोन बेखायनो जाय हक नोंथांमोना जिबायदि हान्जाजों थांनानै मोजां मोनो बा जि हान्जायाव थाफानानै बबेबा पार्टियाव थाफानानै नोंथांमोना जिथु नोंथांमोननि जेंनाखौ फोजोबना लानो हायोबा नोंथांमोना बेयाव थानायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया दा बेखौनो सानबानो जाबाय जिखुनु उन सिगां जोंनि थारैनो बर'फोरनि जेंनाखौ फोजोबना होनो हागोन बै सरकारजों जों थाफायोब्ला बबेबा मोनसे पार्टिजों जों गोरोबना थायोब्ला नैबेखौसो जों सानग्रोनानै खामानिखौ मावलाङोब्ला मोजां जागोन आरो आग बारायबा मोजां जागोन नोंगौ बाथ्राया बेथ' सैथो जाय माने सान्थि भाबै मावोब्ला बा सान्थि एकर्ड होनबाय जेब्ला सान्थि मथे जोंखौ थानो होयोब्ला गोजोनै जोंखौ थानो होयोब्ला जोङो दिनैनि दिनाव एक्स NDBफ्राल' नङा एक्स NDBनि मानगोनां सारमोन बा बिथांमोनाल' नङा गासै बर' हारियानो गासै बर' सुबुङानो खौसे जागोन आरो गोजोननाय फैगोन जाय सरकारा दिनैसिम माने पाब्लिकनि थाखाय बा बर' समाजनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन जों बिसोरजोंनो गासिबो ज' जानानै खौसे जानानै आगान सुरलांगोन आरो बेबायदि नंगौ थारैनो मानो होनब्ला सोरबा लिडारफ्रा बा सोरबा सरकारा जोंनि न'खर सोलिनायखौ बिथांमोना खुंहरा मानो होनोब्ला जोङो खुद गावसो माने आथिं आखाइ दं जेब्ला आथिं आखाइ सोमावनानै जोङो मावनानै जाखानांगोन मानो होनब्ला जोंनि बे न'खराव माबा मोनसे प्रब्लेम जानाय जायखौ सरकारा जेबो मिथिया दिनैसिमबो माने रावबो बर' फिसाफोरनि गोरिब गुन्द्रा न'खरफोरखौ सरकारा सुफुंनानै होदों होननानै रावबो बुंनोबो हाया आरो बिनि जेबो फोरमानबो गैया होननानै जों सानहरो बेखायनो जोङो खुद गावनो माने नाजानायनि गेजेरजों जोंनि साननाया अरायसम जाफुंलांगोन नोंथांमोनाथ' दायो फैयै फैनानै दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय आरो जोबोद गोजोननाय मोन्दों नङा होमब्ला बेखायनो आङो बेखौनो आसा खालामबाय जाय बिथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलनि नटिफिकेसन थुनानै लादो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होनायफ्रा नोंथांनिसिम सौहैयो आरो बेजों लोगोसे जोङो बेफोरबायदिनो अरायसम नोंथांजों आंजों बा सोरांब्लानो जोङो अखानायब्लानो जोङो बेफोरबायदि मोजां गाज्रि खोथाफोरखौ जों शेयार खालामलायबाय थानो हायो बा सावरायलायबाय थानो हायो होननानै आं आसा खालामहरबाय बेजों लोगोसे आं दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि